खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि बिटिआरआव गासै सा9 नंखाय टेट बर' फोरोंगिरि खानो हाबाय बिटिआरनि सिङाव थानाय गरेस्वर तामुलपुराव सा10 गोजौ फरायसालिनि नंखाय टेट फोरोंगिरिफोरखौ पुलिसा खाबाय रायजोआवनो गोबां नंखाय फोरोंगिरिफोरा रां होनानै फोरोंगिरि जानाया आसाम नाङैनो सोमोनांथाव खालामदों बे समाव तामुलपुरनिफ्राय सा3 नंखाय फोरोंगिरिखौ खानाय जादों मोनथिनाय बादिब्ला बिटिआरआव गासै सा5 टेट फोरोंगिरिनो बेथन होनायखौ बन्द खालामनायनि उननिफ्रायनो सरकारा नंखाय टेट फोरोंगिरिनि बागै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ बाक्सा जिल्ला गरेस्वरनिफ्राय सा7 नंखाय टेट फोरोंगिरि खानो हादों गासैबो नंखाय फोरमान बिलाइ नंखाय BA डिग्री लानानै फोरोंगिरि मावनायनि सन्देह बेखौ लानानै बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ गरेस्वरनि नंखाय टेट फोरमान बिलाइ लानानै फोरोंगिरि साख्रि लानाय सुबुंफोरा जाबाय जीवन कुमार डेका कृष्णा बर' मीरा दैमारी रीता स्वर्गियारी जौसारी ब्रह्म रंगी दैमारी मन्दिरा दैमारी आरो तामुलपुरनिफ्राय भबानी बर' मेघाली स्वर्गियारी अनिता बर' बे समाव गासैबो पुलिस बिफानजों खाजानाय नंखाय फोरमान बिलाइ लाना टेट फोरोंगिरि जानायफोरखौ गुवाहाटी नायबिजिरनाय बिफानाव लांबाय होनना खौरां मोनदों हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।